Hey guys, Khulumbai आरो लोगोसे गोजोन फुंबिलि बयनिसिमबो ओमफ्रायहाय आङो बिराद सिखारनो बादोंमोन आरोना देहाया आंना मोजां नङा मानो होनना बुंबा आं बहुत मिस खालामदोंमोन आरोना न'नि मानसिफोरखौहाय ओमफ्रायहाय उपायथ' गैया ओमफ्राय सिखारनाय लोगो लोगोआनो आङो सान ओंखारनायखौ नुनानै गोसोआ एसे स्रां मोजां मोनबाय आरोना ओमफ्राय आङो आंनि बेडखौहाय थिक खालामनानै दुगैनो थाखाय फैबाय स' आं माथो होनबावनो बिराद दुखु आङो दिनै स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो ओमफ्रायहाय नै फ्रेश जाखांनानै आङो ब्लेक कफि लोंसै आरोना नोंथांमोना ब्लेक कफि लोंनो मोजां मोनो ना आंथ' बिराद मोजां मोनो नोंथांमोना मोजां मोनो ना मोना बेखौहाय माने कमेन्ट सेक्सनावहाय खिथाहर आरोना आङो जेबो सुगार बिदि इउज खालामा आरोना सोरबाथ' सुगारबो इउज खालामो नालाय ओमफ्राय नै जोंना दिनै जानायावहाय दङ क्रिमि चिकेन ड्रामस्टिक ओमफ्राय लोगोसे सटे भेजिटेबल्स ओमफ्रायहाय चिलि गार्लिक प्रन्स दंमोन आरोना बिराद टेस्टि सङो बिसोरो आं बिराद मोजां मोनो स' दायो जोङो होनोसै जानाया नोंथांमोनाबो एसे जुदि ओंखामफोर जाथ'वाखैबा आंनि जानाय बा जोंनि जानायखौ नायनानै एसे उदैखौ बुंहोनानै लादो जानानैथ' माने देरसिजोबखाबाय नै खावलाया माबायदि जादों नायलाय आंनिया मिनिनोसै आरो र' एबारनिफ्राय आं फिसा खामथानसै बिराद गोथावमोन ओमफ्राय आं जाखांबा बिराद मेङो ओमफ्राय मेंबा दसे उन्दुबाय आङो ओमफ्राय सिखारनो बाथारदोंमोन नोंथांमोना मिथिखादों जानांगौ आंनि रायलायनायावनो जे आङो दिनै माबा देहाखौ एकदम मोजां मोनाखै आरोना देहाखौ मोजां मोनाखै ओमफ्रायहाय आं बिराद सिखारनो बादों मानो बादों बोरैबा मोनसे दं अमा बेदर दाउ बेदर अनला जानो लुगैबाय आं बेयाव थानानैहाय अभी खाली हाथ है अभी थोड़ी देर में मेहंदी रचाएंगे हम लोग आं जेब्ला ओंखाम जाखांनानै रेस्ट लाबाय थादोंमोन बेयावनो लोगोफोरा फैबाय आरोना आंनि रुमावहाय ओमफ्राय बिसोरबो बिराद बरिं मोनदोंनो ओमफ्राय आंथ' उन्दुनानै दंमोन आरोना ओमफ्राय लोगोफोर फैबाय नालाय बोरैथो बिसोरखौ दोननानै आं उन्दुना थाबाय थानो नङा होमबा बेनि थाखायनो बिसोरजों रायलायफाबाय ओमफ्राय रायलायफाबाय फानानैहाय लावदुमदोबो एसे भिडिअ कल रायलायबाय रायलायनानैहाय आङो सल्टेड लाइम वाटार बानायखानाय दंमोन नालाय बेखौबो लोंबाय आरोना
एसे एसेहै ओमफ्रायहाय बियो सासे माने प्रफेशनेल मेकआप आर्टिस्ट नङा आरोना होमबाबो ओरैबायदि माने फिनिशिंआ ओरैबायदि मोजां जायो नोंथांमोना नायलांबाय थालाय ओरैबायदि मोजां आखियो माने बेहा प्रेक्टिसबो गैया बिदि माने हारसिंनो गोसो सिङावनो माने गावनो डिजाइनखौ बानायनानैहाय मोजांथार बानायो जाय मेहेन्दी बानायगासिनो ना बिनि नामानो जाहैबाय ऐश्वर्या ओमफ्राय आइश्वर्याबो होनो आरोना बिसोरनिया इ साउथ इण्डियाननि आरोना कर्नाटकनि ओमफ्रायहाय जाय फोनजागासिनो बे रेड कालारनि गाननाया बियो जाहैबाय महाराष्ट्र नागपुरनि आरोना माराठी सिख्ला बियो वाव इतनी प्रोफेशनल तरीके से कैसे बना सकती हो तुम ऐश्वर्या राय हाँ कैसा लगा आपको सुपर से भी ऊपर वाव बहुत सही दिख रहे हैं मेहंदी है रचने वाली और ये है मेहंदी का क्वीन मेहंदी ये है आर्ट और ये है आर्टिस्ट जस्ट इग्नोर आवर बैकग्राउंड गाइस प्लीज क्योंकि हम लोग सोए हुए थे अभी रात के कितने बज गए हैं मैं तो सो ही रही थी आज बहुत सुंदर लग रहा है बहुत अच्छी दिख रही है कल दिखाएंगे आपको रिजल्ट कैसा आता है ना कितना अच्छा लगा था मुझे भी लगाने का मन है लेकिन मुझे सिर्फ मेहंदी का सिर्फ 2 ही दिन अच्छा लगता है उसके बाद जब उसके बाद मतलब थोड़ा थोड़ा से ऐसे निकलने स्टार्ट हो जाते हैं ना तब मुझे पसंद नहीं है फीका आता कलर फीका हाँ अखानायै आंना ब्रेडनि शुट खालामनांगौ दंमोन आरोना ओमफ्राय बेखिनिखौहाय आङो जिहेतु भिडिअबो बानायखानांगौ ओमफ्राय एसे स्किन केयारबो खालामनानै लाबाय मानो होनोबा हरावहाय आङो जेबो व्लग बानायनो मुडानो गैया उन्दुलांबायमोन आरोना ओमफ्राय एसे आङो फेस पेक लागायगासिनो दायो एसे स्किननि माने स्किन केयार खालामनायाबो एसे दरखारि ना बेनि थाखायनो आरोना ओमफ्राय गोदनायावबो फोनबाय लोगोसे मेगननि एरियाखौ दोनथ'बाय आरोना स 10 मिनिट्सनि उनावहाय आं बेखौहाय वेट टिश्यू बा टावेलजोंहाय हुगारगोन नोंथांमोना नायलांबाय था वाव नोंथांमोनाथ' नुखाबाय माबोरैहाय आङो 6 स्टेप्सखौहाय फल' खालामनानै फेशियलखौ खालामबाय स' बे फेशियलखौ न'आवनो खालामनायावहाय आङो सेलननि बायदि जा फेसआवहाय ग्ल' फैयो फेशियल खालामखांनायनि उनावहाय बे ग्ल'खौनो आं मोननो हादों आरोना स' नोंथांमोनाबो माखौथो नेनानै दङ थाबैनो नोंथांमोनाबो पारचेस खालामदो पारचेस खालामनायनि लिंकखौहाय बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय आङो अलरेडि होनाय दङ www.evertinnew.com आवहाय नोंथांमोना बेखौहाय बायनो मोनगोन आरोना स' नोंथांमोना माखौथो नेनानै दङ थाबैनो बायदो आरो लोगोसे इउज खालामनानै माबोरैहाय मोनखो आंखौ साबायखर अबभियासलि होखागोन नोंथांमोना स' थाबैनो थांदो हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय इदि नुबाय दा आं माबायदि कनफ्यूज माने आंनि लुकखौहाय लानानैहाय आरो जे खानाय खाबासो मोजां नुगोन ना खानाय एगारबा मोजां नुगोन बेबायदियावनो आंहा बहुत टाइम थाङो मिथिबायना स' नोंथांमोना आंनो खिथाहरलाय बेबायदि खानाय लाबा मोजां नुयो ना बले दहायनि बायदि स्ट्र' खानानैहाय मोननै गं दिहुनबा मोजां नुयो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय